दिनैनि कन्टेन्टआव आं राजकुमार बसुमतारी लिरनाय मोनसे आर्टिकलखौ आंनि जेएसपी एडभाइस टिसिपि चेनेलाव फोसावनो नाजानाय जादों। बिटिसि सरकारा 2 बोसोर आबुं जाबाय। बिटिसि सरकारा 2 बोसोर आबुं जाबाय। मालाय नेताफ्रा रंजाबाय, नाथाय दिनैसिम दुखुथिया बर' बिमानि मेगन मोदै बोहैनाया जोबाखिसै। नोंथांमोना जौगासारजोब्बाय, मावग्लाबजोब्बाय होननानै दांखब मारिदों, नाथाय दुखुथिया बर' बिमाया उदैनि जार्लायाव थेलायाव बन बोनानै फाननानै जिउ खुंनांदों। बेनो जाबाय जौगासार लाबोनायनि सोलायनायनि गोनांथार सरकार। थांनाय 2020 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल मेनिफेस्टो 2020 बिटिसि इलेक्शनाव रायजो राजाफोरनो अख्रांनि हाथरखिखौ थुख्लायगोन बादि खोथा होनानै मावफुंनो हायै सरकार, बियो बे 2 बोसोराव फोरमान जाबाय। One vote one job, one vote one job बेसेबां मावफुंखो एसे फोरमायनो रायजोनो सारमोन। बिटिआर मुङा भारत संबिजिताव माब्लाबो आबुं गनायथि मोनगोन सारमोन। नोंथांमोननि इलेक्शन मेनिफेस्टो 3 organize quarterly जनता दरबार in every constituency for outside readdressal of grievance of people in a proactive manner, thereby establish a transparent and accountable government। बे 2 बोसोराव खेबबेसे खुंफुं जालांखो सारमोन। 7 initiate special financial assistance for Bodoland movement related victims belonging to all communities। 2 बोसोराव सा बेसेबांनो भिक्टिम नखरनि सुबुंफोरनो होनाय जाखो सारमोन। 9 promote grassroots democracy by holding election of VCTC। बिसायख'थिया खुंफुं जाबायना आरो जायाखैबोला मानो। 14 to ensure proper information of the BTC budget, development fund distribution schemes, rules, acts, agendas, list of PMAY, job card, old age pension, self-help group, etc. Each copy will be sent to village Gaubura and VGTT office in BTR through e-government project। बे 2 बोसोराव बेसेबां गोरलै खामानिखौनो मानो मावफुंनो हादिया सारमोन। माथो दिनैनि समाव VGTCनि मेम्बारफोरालाय सिरि सोरनिबा न'आव थांखोमानानै नोंसानि न'नि लिस्टखौ फैदों होननानै 500 रां एबा बेनि सायावसो रां खांसो लायदों सारमोन। 16 ensure provincialization of all the bona fide venture schools and college as per the clause 6.3 of BTR accord within 1 year of coming to power। खालामबायना बे बोसोरनै बारलांबाय सारमोन, एसे थाल लालां, नोंथांमोननि रादायाबो बिदै गला बादिसो जालांबाय। 26 provision for ration card to all the poor families within 6 months of coming to power। द' दान खेब्रै बारलांबाय, मोनबैसे नखरनो होखो। 31 create of 10,000 job and 5 lakhs engagement through self-employment program in 5 years। बे 2 बोसोराव सा बेसेबां जोन होजाखो सारमोन। होजायाखैबोला माब्लानिफ्राय जागायगोन सारमोन। 50 enact legislation for 33% women reservation in VGTC, municipality corporation, town committees for adequate reservation in sphere of government। मावफुं जादोंना सारमोन।
फोरमायलाय 52 BTR Women Empowerment Mission by provide raise 75,000 to all the women self-help group registered with BTR Rural Livelihood Mission. होनो हाबायना सारमोन हायाखैबोला माने 96 create minority developmental board for holistic development of religious and linguistic minority community. मानो दानो हायाखै फोरमायलाय रायजो राजानो। दा बेफोर आबुं खोथाफोरखौ बिथां राजु कुमार ब्रह्मआ गावनि फेसबुक पेजनि जोहै आथिखालाव सरकाराव थानाय बिथां प्रमद बर'नि सायाव गोबां खोथाखौ कुइसन खालामदों आरो बिथाङा बे कुइसन खालामनाय खोथाफोरनि जोहै बिटिआरनि माखासे जनता दरबारनि जोहै मावफुंनो लानाय आरो 2020 आव बिटिसि गभर्नमेन्टआ होनाय माखासे रादायफोरखौ मानो मावफुंनो हायाखै आरो मावफुंनो हायाबा बिनि आन्दोआव मा थाखुमाना दं बेफोर गासै खोथाफोरखौ बिथाङा गावनि फेसबुक पेजनि जोहै बिथाङा कुइसन खालामदों आरो बे कुइसना आथिखालाव साफ्रोमबो बर' भटारफोरनि थाखाय साननो लागा मानोना गोबां खोथा होनानै इउपिपिएल सरकारा आथिखालाव गोहोआव फैदोंमोन आरो गोहोआव फैनायनि उनाव बिथांमोना बैफोर बुंबोनाय रादायफोरखौ थि समाव मावफुंना होनांगौमोन बेखौ मावफुंनो हायाखै बेफोरनि गासै खोथाफोरखौ बिथाङा गावनि फेसबुक पेजनि जोहै बिटिआर सरकारनिसिम कुइसन खालामदों मिजिंथियो फैगौ बुब्लियाव जों बे कुइसनफोरनि सायाव फिननाय मोनगोन होननानै मिजिंथियो फैगौ बुब्लियाव बेफोर कुइसननि फिननायखौ जों मोननो हागोन आरो मोननो हायाब्ला फैगौ बुब्लियाव इउपिपिएल गभर्नमेन्टआ इलेक्शनाव गोबां जायगायावनो बेफोर खोथानि सायाव मोगा-मोगि जानानै फिननाय होनांगोन होननानै आं बुंनो सानो। दा आङो बिथां राजु कुमार बसुमतारिनि लिरनाय खोथाफोरखौ आंनि जेएसपि एडभाइस सिसिपिआर चेनेलनि जोहै फोसावबाय। बेनि जोहै नोंथांमोना कमेन्ट बक्सआव फैनानै नोंथांमोना फिननाय होगोन। आं खुनु राजनितिनि मानसि नङा नाथाय बर'नि जौगानायनि मोनफ्रोमबो बिथिंखौ मावफुंजानो थामहिनबा मावजानो लुबैनाय सासे सुबुं आरो आंनि फेसबुक पेजआव आं खुनु पार्टिजों लिंक केस खालामाबासिनो मोनफ्रोमबो हान्जानि खोथाफोरखौ सावरायथुनि जोहै सावरायनो नाजागोन। बावहाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिजों टाइ आप जानानै खामानि मावदों होननानै दासान मानोना आंनि थांखिया बर'नि माखासे गोनां प्रब्लेम आरो माखासे जेंनाफोरनि सायाव बेस खालामनानैसो आं जेएसपि एडभाइस 65 चेनेलाव फोसावो आरो बे फोसावनायनि जोहै माखासे मेलेमजिबिफ्रा गोबां खोथाखौ हमदांनो हागोन आरो जायफ्रा सरासनस्रा राजखान्थि नेताफोरनि खिथु सुनानै खामानि मावदों आरो स्किमनि थाखाय खारदों बिथांमोना बेफोर खोथाखौ गावसिनि मोदोमावल' नांदों गावसोरखौनो थोंजोङै लाजि फोनांदों होननानै साननो हागौ नाथाय गासै खोथाफोरखौ जोङो मोजाङै सावरायनायनि गेजेरजों बिदि समाधाननि लामाखौ जों लाबोनो हायो आरो माखासे सोंलु खालामग्रा माखासे नारसिनग्रा हान्जा थायोब्ला गणतन्त्र हादोराव बिरोधि हान्जाफोरा जेरैहाय सरकारखौ नारसिननानै गावसिनि मोनदायफोरखौ आरो रायजोनि जेंनाफोरखौ खिन्थायो आरो बेफोरनि जोहै माखासे जेंनाफ्रा समाधान जायो। दा थिग बिदिनो बिथां राजु कुमार बसुमतारियाबो जानो हागौ बिटिआर एग्रिमेन्ट खालामग्रा माखासे नेताफ्रा गावसिनि बुंनाय खोथाफोरखौ मावफुंनो हायैनि जाउनावनो बेफोर खोथाखौ बिथाङा सावरायदों जानो हागौ आरो बिथांनि बे सावरायनाय खोथायाव गुरुत्व गैया नङा खुब गुरुत्व दं होननानै आं सानो मानोना आथिखालाव रादायबादि जाबादि थांखिफ्रा जाफुंनांगौमोन बेनि जौगानायखौ जोङो जेसेबां पार्सेन्टसिम जौगानांगौमोन दासिमबो जोङो 50% जौगानायखौ नुनो मोनो इभेन 50%नि खोथायाथ' बादो 5%खौनो जों जौगानाय मोनाखै होमबा आथिखालाव इउपिपिएलनि सरकारा 2 बोसोर बारलांबाय आरो 3 बोसोरल'सै 3 बोसोराबो बारलांनो मा बेसे सम नांगोन बेनि गेजेराव जुदि बिटिआरनि यख'थ आरो बिटिआरनि माखासे दफाफोरनि खामानिया मावफुंजायाब्ला थाखानाय बिटिसिनि माखासे पावारफोरखौ खोमाना लानानै दिनै बर'फ्रा आलाय सिलाय जानो हमदों
मानोना BTC आव गासै पावारानो दंजोबोमोन होननानै बुंजायो मोननै पावारनि बादै मोनसेया जाहैबाय फाइनान्सियेल पावार मोनसेया जाहैबाय होम पावार पुलिसनि सासन खालामनायनि गोहो बे फाइनेन्स आरो होम पावारखौ मोनब्लानो BTC आ मोनसे आबुं स्टेटहुडनि महर मोननायनि लामायाव फैबायमोन नाथाय आथिखालाव BJP सरकारजों लोगो जानानै सरकार दानायनि जाउनाव माखासे पावारफोरखौ आसामनि राजखान्थि दैदेनगिरिफ्रा बर'फोरखौ गावसोर हरनाय जेराखौ सोलोयै बोलै बिथांमोना खेंख्रा लामाजों बोनानै लांफैबाय जायनि जाउनाव बर'फ्रा आथिखालाव गावजों गाव दावराव दावसि दाङाबाजि जाहाथे बेफोर दाङाबाजिया आरो जोंनि लांजानाय माखासे पावारफोरखौ जाहाथे जों लाबोफिननो हायो बेखौ नाजानायनिबो जों गोनांथि दङ खालि जों हाग्रामा महिलारि प्रमद बर' बिथांमोन सानैनि सायावल' जोङो खोथाखौ बेस खालामना बुंबाय थाबाबो जानाय नङा जोंनि रायजो राजाफ्राबो खौसे जानानै बेफोर खामानिखौ मावनो नाजायोब्ला मिजिं लानो हायो बर'नि माखासे जेंनाफ्रा समाधान जागोन जोबथा बुब्लियाव नोंथांमोननिसिम आंनि फिन खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आंनि दिनैनि कन्टेन्टखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि